खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ गुवाहाटी खानापारायाव सासे ड्राग्स फालांगिरि हमदों। स्पेसियेल टास्क फर्स सुंदबै एसटिएफ हानजानि गोख्रों सिग्रोमनायाव खानापारा बास स्टेन्ड साखाथियाव गोबां बिबांनि हिर'इनजों लोगोसे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ नाजिम उद्दिन होनना सिनायथिनाय जादों। एसटिएफ हानजाया ड्राग्स फालांगिरिनिफ्राय गोबां बिबांनि हिर'इनजों लोगोसे गंनै मबाइल फन, आधार कार्ड आरो माखासे रां बोखांनो हायो। एमपि नबकुमार सरनियानि बे बारनि लकसभा बिसायख'थियाव बिसायख'थि गेलेनायनि सिमाङा सिमाङैनो थासिगोन। मानोना गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिथांनि एसटि सार्टिफिकेटनि सोमोन्दै बिजिरथायखौ होबाय एबा फोसावबाय। क'क्राझार एसटि बियाबाव बिसायख'थि गेलेनो हानाय नंला। एमपि नबकुमार सरनियाया दिनै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नबकुमार सरनियाखौ एसटि नङा होननानै फोसावबाय। बिथांनि हारियारि फोरमान बिलाइनि सोमोन्दै दिनै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बे बिजिरथायखौ होयो एबा फोसावो। मोनसे गिख्रंथाव जाथाय मेघालयनि इस्ट गार' हिल्स जिल्लायाव आसामनि सा 3 लाइमोनफोरखौ गोथाङै सावनानै बुथारदों माखासे सिनाय मोनै दुथांफोरा। बे जाथाया मेघालयनि रंजें पुलिस थानानि सिङाव थानाय वागिआसि ओनसोलाव जादों। मंगलबारखालि गवालपारा जिल्लानि सा 3 लाइमोनफोरा मेघालयआव थांदोंमोन। नाथाय अखानायै फुंनि समाव सा 3 लाइमोननि गोथै देहाजों लोगोसे साखा खबब्रै गारिखौ खामनानै सेवहांगार जानाय थासारियावसो बोखांनो हायो। गोथाङै सावनानै बुथारजानाय सा 3 लाइमोनफोरखौ फारियै गवालपारा जिल्ला दलगमानि जम्मर आली, नुर माहमुद आली आरो साहिदुल इस्लाम होननानै सिनायथिनाय जादों। बे जाथायनि सायाव पुलिसआ गोख्रों संदानगासिनोब्लाबो दासिमबो बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ सासेबो हमनो हायाखै। क'क्राझाराव बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डानि आगान, एनडिए दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारीनि जानानै बिसायख'थि रेलि। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो। दिनै एनडिए दोलोनि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि जयन्त बसुमतारीया गावनि बिजाथिलाइखौ क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि आखायाव गथायो। रोजा रोजा सुबुंनि नुजाथिनायाव क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव खुंफुंजानाय सुबुं गौमा लोगोसे हानजा सुरनायनि गेजेरजों दिनै बिजाथिलाइखौ गथायो। बे बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डाजों लोगोसे एनडिए दोलोनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।